गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव जासिहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। मानसिखौ हमबाय जेलाव सोबनानै दोननो हागौमोन ना मानो गावथारहैखो मानो बुथारहैखो गभर्नमेन्टे आमाक এনেকা प्रेसार দি আছে তাৰমানে আমাক তাৰমানে সাৰেন্ডাৰ কৰিবৰ কাৰণে পুলিচে লৈ আছে। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ जों नुदों बेखौ जों दान्दिसे उनाव सावरायगोन। दा गिबियावनो जोङो मोनसे आपडेटनि सायाव सावरायनि जे बे मोनसे आपडेटआ जाहैबाय chandrayan3 दिनैहाय अखाफोरनि खोला दुलुरखौ लेन्ड खालामगोन। chandrayan3नि बिक्रम लेन्डारा दिनै बेलासिनि 6:04 समाव अखाफोरनि खोला दुलुरखौ लेन्ड खालामगोन। दा बे लेन्ड खालामनायखौ लाइभ दिन्थिनो थाखाय ISRO आखायाव लादों। दा बे लाइभ दिन्थिनाय माखासे वेबसाइटफोरखौ ISROआ होखाबाय आरो बिनि अनगायैबो इउटुब, फेसबुक लाइभ बायदि बायदि गोबां ससियेल मिडियाफ्रावबो दिन्थिगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दा आसा खालामो बिक्रम लेन्डारा मोजाङै मोजां अखाफोरनि खोला दुलुरखौ लेन्ड खालामनानै माने जेरैबायदि थांखिजों दैथायहरनाय जादोंमोन बेबायदि थांखिया मोजां जाफुंथों होननानै आं इसोरनाव आर'ज गाबबाय आरो बेजों लोगोसे गासैबो रायजो राजा बिथांमोनखौबो बे हाबाफारिया जाहाथे मोजां साक्सेसफुल जानानै जोंनि भारत हादरनि थाखाय मोनसे गोग्गानाय लाबोनो हायो बेखौ इसोरनियाव आर'ज गाबनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरबाय। गोजोननि रायजो बिटिआरआव थारैनो गोजोन सान्थिया फैमारबायब्ला मानो नरबेस्वर बसुमतारी बिथांमोन बायदि मानसिखौ न'निफ्राय एरेस्ट खालामनानै लाबोनानै थानायाव दोननानै आरो हाग्रायाव लांनानै मानोबा फेक इनकाउन्टार खालामहैखो। दा बिनिनो मोनसे भिडिअ ओंखारदों। बिथां नरबेस्वर बसुमतारीनि अनजालि बिसिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे खोथा फोरमायदों। दा बेखौ नायोब्ला थारैनो बेयो फेक इनकाउन्टार होननानै जोङो हमनो हायो। दा बिथाङा नरबेस्वर बसुमतारीनि अनजालि बिसिया दा पुलिस FIR होबाय। दा बे FIRनि सायाव सरकारा मा एक्सन लायो बेसो साननो गोनां बाथ्रा जाबाय। नाथाय गोजोन सुक्ति BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो दासिमबो बर' फिसाफोरा बेबायदि नंखाय इनकाउन्टार खालामजाबाय थानांगौब्ला जोङो गोजोन सुक्ति एबा गोजोननि रायजो होननानै जोङो बोरैहाय बुंनो हायो। मोनसे सोंलु जाबाय रायजो राजाफोरा आसलथे मा जानो थांमारदों BTRआव BTC एग्रिमेन्टनि उनाव BTR एग्रिमेन्ट जानानै मा जानो नागिरमारदों गोबां साननो गोनां बाथ्रा जाबाय। दा बिनिखायनो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ बे बिथिङाव भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरनो थाखाय गुरै खावलायबाय। मानसिखौ हमबाय जेलाव सोबनानै दोननो हागौमोन ना मानो गावथारहैखो मानो बुथारहैखो मानोथो आयेन बेंखादों जेल दङ होननानै दोनमोन ना गोथाङै मानो गावथारनांगौ। न'आवसो हमना लाबोदों इयो दस्रायावबो हमाखै इन्जुर बिसिना लाबोदों दुवार जोसिना लाबोदों बिसिनि न्याय नांगौ आंनो बिसोरखौ जेरैबाबो आखाइ मोनसे खालामनांगौ। आरो आंनि फिसाफोर दङ नै सानै मानि आं माजों खांलांगोन बिसोरखौलाय माजों फेदेरगोन SSB आरो पुलिसफोर आरो रेन्जार बसुमतारीनि अनजालि बिसि अबेला नार्जारिखौ लानानै जों दिनै FIR होदों। बे बिथांनि हासबेन्डखौ जे फेक इनकाउन्टार खालामदों बे नंखाय दाय साजायनानै फेक इनकाउन्टार खालामदों बेनि थाखाय जों आंगुरि थानाय FIR होदों। जाय बेबायदि गले गले जोंनि गेजेराव जाबाय थागासिनो दङ मानसिफोरखौ हमना लाङो आरो बेबायदिनो पुलिसफ्रा बा नोङो माबा मोनसे डिपार्टमेन्टफ्रा फेक इनकाउन्टार खालामबाय थायो। जाहाथे बेबायदि इयुनाव बेबायदि जाया बेनि थाखायनो जों बे जास्टिसखौ बिजिरनानै बेखौ हास्थायनानै जों दिनै पुलिस थानायाव जोङो दिनै आंगुरि पुलिस थानायाव जों FIR होफैदों। NLFB जाय आफादखौ BTR सुक्तिनि उनाव फिन खेबसेबाव दाफुंनानै लाफिननाय जादोंमोन। दा बे आफादाबो दा सिजफायाराव दं। नाथाय बे सिजफायाराव थानाय आफादा ओरैबायदि माने खस्थ'नि गेजेरजों दङ बेखौ NLFB आफादनिनो बिबुंथिग्रा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों आरो बिथांमोनखौ लानानै सरकारा माबायदि खालामनो नागिरदों बेखौबो गुवारै फोरमायना होदों। अन्नानै एसे नायदो। আমাৰ NLFBৰ সংগঠনত আমি কাকো মানুহো মাৰা নাই, কাকো একো কোৱা নাই, ডিমাণ্ডো কৰা নাই। আমি জাষ্ট পিছটকৰ কাৰণে আহিছোঁ। এতিয়া আমি কেমতে ভালকৈ আছে কিন্তু আমাক আৰ্মি চিফক এনেকুৱা উঠাই লৈ পিনি এনেকুৱা কৰিব নালাগিছিলে। এতিয়া মই ক'ব যি আমাৰ আৰ্মি চিফক 2014 কাৰণে যদি লৈ গৈছে সেই টাইমত আমাৰ আৰ্মি চিফে তাৰমানে হিন্দীকে পাইছিলে। ইয়াৰ হাত এটা নাই
এই এটা হাত দিয়া এই লেফ্ট হেণ্ড হাত দিয়া কি গুলি মাৰিব পাৰিব না বম পেলাব পাৰিব না গুলি মাৰিব পাৰিব ইয়াৰ আগতে ইয়াৰ হাত এটা নাই এই মানুহজনে এতিয়া কৈছে তাৰমানে ইনভলভ নাছিল বুলি 2014ত ইয়াৰ হাতটা 2014ৰ আগতে কিবা এদিকে 2008তে কিবা ছিঙি গ'ল বেচেৰা সেই ট্ৰিটমেণ্টতে আছিলে এগ্ৰিমেণ্ট পিছতো আকৌ যদি লৈ পিনে যদি আকৌ যদি জেলত ভৰাই দিয়ে এইগিলা কি ক'ব আপোনালোকে তাৰপিছত আমাক তাৰমানে পুলিচ প্ৰশাসন আৰু গভমেণ্টে আমাক এনেকুৱা প্ৰেছাৰ দি আছে তাৰমানে আমাক তাৰমানে চাৰেণ্ডাৰ কৰিবৰ কাৰণে পলিচি লৈ আছে আমিতো গভমেণ্টৰ লগত আলোচনাৰ কাৰণে আহিছে আমিতো এতিয়া চাৰেণ্ডাৰ কাৰণেতো আমি অহা নাই আমি যদি চাৰেণ্ডাৰ কৰিব লাগে গভমেণ্টে আমাৰ লগত আলোচনা কৰিব লাগিব ভিডিঅ'खौ নাयनानै निसय हमनो हाबाय रायजो राजा बिथांमोनहा दा सरकारा NLFB नि सायाव माबायदि नोजोरजों नायगासिनो दङ आरो NLFB खौ मा खालामनो थांगासिनो दङ दा भिडिअ'खौ नायनानै निसय एसेबाबो हमनो हाबाय दा जुदि बेबायदि जामारदोंबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोनहा जाय थांखिखौ लानानै NLFB आफादखौ दादोंमोन बे थांखिया आद्रा जागोन बायदि नुहुरो बे बिथिङाव नायोब्ला दा समाजो खिन्थासिगोन उनावहाय मा फिथाइ ओंखारो दिनैनि भिडिअ'खौ गोलाव खालामनो सानाखै उननि भिडिअ'आव फिन खेबसेबाव लोगो मोनगोन दिनै एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ